अपोजिशन पार्टिया जेब्लायबो पजिशनाव थानाय पार्टिखौ क्रिटिसाइज खालामखायो बे स्वाभाबिक। दिनै इउपिपिएल दोलोआव जायगा मोनैखायनो कंग्रेस दोलोआव थांनाय माखासे मानसिफ्रा बेखौ बुंनायनि ओंथि गैया होननानै आं सानो। बेंटल सेरफां प्राइमारि बा भिसिडिसिनि सिङाव सेरफांगुरि सान्थालि बस्तिनि 100टा न'खर दङ। 100टा न'खर 350टा भटार्स। बे 100टा न'खरा दिनै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय। गतिके बिथांमोना आगोलनिफ्रायनो आंजों रायलायबाय दङमोन, आं खाबु होनो हायाखैमोन। अब्लाबो दिनै सम दिहुननानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। गोजोननाय मोन्दों। दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया ज' जाजाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासैबो जाथियानो खौसे जानानै मोनसे प्लेटफर्माव फैनो नागिरदों। सान्थि, गोरोबनाय आरो खौसेथिनि थांखिजों हाबा मावनो नागिरदों। बेनिख्रुइ साबसिन इनभाइरनमेन्ट सृष्टि खालामनाया गोरलै नङा। सार, बुरजन बिथाङा इउपिपिएलनि केन्डिडेट नागिरनानै मोनाखैमोन, बेनि थाखायनो गोदाव सोराव जाबाय थादोंमोन। खोथा बुंदों सार, मा बुंदों? अपोजिशन पार्टिया जेब्लायबो पजिशनाव थानाय पार्टिखौ क्रिटिसाइज खालामखायो बे स्वाभाबिक। दिनै इउपिपिएल दोलोआव जायगा मोनैखायनो कंग्रेस दोलोआव थांनाय माखासे मानसिफ्रा बेखौ बुंनायनि ओंथि गैया होननानै आं सानो। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन। अपोजिशन पार्टिया जेब्लायबो पजिशनाव थानाय पार्टिखौ क्रिटिसाइज खालामखायो बे स्वाभाबिक। दिनै इउपिपिएल दोलोआव जायगा मोनैखायनो कंग्रेस दोलोआव थांनाय माखासे मानसिफ्रा बेखौ बुंनायनि ओंथि गैया होननानै आं सानो। बेंटल सेरफां प्राइमारि बा भिसिडिसिनि सिङाव सेरफांगुरि सान्थालि बस्तिनि 100टा न'खर दङ। 100टा न'खर 350टा भटार्स। बे 100टा न'खरा दिनै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय। गतिके बिथांमोना आगोलनिफ्रायनो आंजों रायलायबाय दङमोन, आं खाबु होनो हायाखैमोन। अब्लाबो दिनै सम दिहुननानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। गोजोननाय मोन्दों। दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया ज' जाजाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासैबो जाथियानो खौसे जानानै मोनसे प्लेटफर्माव फैनो नागिरदों। सान्थि, गोरोबनाय आरो खौसेथिनि थांखिजों हाबा मावनो नागिरदों। बेनिख्रुइ साबसिन इनभाइरनमेन्ट सृष्टि खालामनाया गोरलै नङा। सार, बुरजन बिथाङा इउपिपिएलनि केन्डिडेट नागिरनानै मोनाखैमोन, बेनि थाखायनो गोदाव सोराव जाबाय थादोंमोन। खोथा बुंदों सार, मा बुंदों? अपोजिशन पार्टिया जेब्लायबो पजिशनाव थानाय पार्टिखौ क्रिटिसाइज खालामखायो बे स्वाभाबिक। दिनै इउपिपिएल दोलोआव जायगा मोनैखायनो कंग्रेस दोलोआव थांनाय माखासे मानसिफ्रा बेखौ बुंनायनि ओंथि गैया होननानै आं सानो। गोजोन
गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टेंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव